लुदुमि र' अबाव थांनो नागिरदों? फाग्रिब फैबाय नोङो एसेबां गोबाव आरो? औ दहायनो फैनो नागिरदोंमोन आं नाथाय सोलाबाखै दखानाव मानसियानो फैबाय दङमोन मानो होनबा जोंहा आफायाबो गैयामोन ना दिनै ओमफ्राय नै दानि बावैसो फैबाय। बुं मानि थाखाय लिंहरामोन? दे होमबा लुदुमि आब' रायज्लाय नोंसोरो आं एसे गोजानाव थांनि। अ दे अब्लालाय। बुंदो आंहा बारा सम गैया बेयाव थाबाय थानो आंहा दखानाव थानांगौ। फाग्रिब र' दसे थाथ'नाय रायज्लायनि नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो मानो सेसे खालामगासिनो आंखौ? बुं फाग्रिब नोङो आंखौ मा गारनो सानबाय नामा? नोङो आं फन खालामबाबो मानो रिसिभ खालामा? मोनसे बाथ्रा लुदुमि। मा बाथ्रा? नोंजों आंजों मालाबाबो हाबा जानो हानाय नंला। मा होनदों नोङो फाग्रिब? एसेबां बोसोर आंखौ मोजां मोननानै नों दिनै आंखौ बेफोरबायदि बुंबाय? उफाय गैया लुदुमि। मानो उफाय गैया? नोंलाय मिथिखागौआनो माथो नोंसो आइमोनजों जों आइमोनजों सैलाया होननानै सिगांनो मिथिखागौ थेवब्लाबो नोङो मिथिनानैबो मोजां मोनदोंमोन नाथाय दिनैसो मानो बेफोरबायदि बुंखो? मानो होनबा आं दिनै बुंनांगौ बायध' जादों। मा बायध'? मानि थाखाय? मानो? माने गुबुन सिख्ला मोनबाय न' नोङो? गुबुन सिख्ला मोनबाय बेनिखायनो नोङो आंखौ बावलांबाय? लुदुमि नोङो आंनि बाथ्रा खोनासंनाय आंनि बाथ्राखौ खोनासंग्रो मोजाङै। आं खोनासंनो लागा गैबावा आं गासैखौबो बुजि मोनजोब्बाय। नोङो जेबो बुजि मोनाखै लुदुमि मोजाङै खोनासंनाय। मानि जाहोनाव नोङो आंखौ गारनो सानखो? लुदुमि सरि आइ एम भेरि सरि। आं नोंखौ मालाबाबो हाबा खालामनो हाला मानो होनबा जुदि नोंखौ आं हाबा खालामोबा आइया न'खौ गारना थांगोननो। मा? औ बेनिखायनो लुदुमि आं जेबो राहा गैयिनि थाखाय नोंखौ गारनांगौ जाबाय। आं आइनि अनगा थानो हानाय नङा लुदुमि आंनो आइखौ नांगौ। जुदि नोङो नोंसा बिमाखौ गारनोनो हायामोनबा आंखौ मानोथ' मोजां मोननायमोन? आइयादि बेफोरबायदि न' गारलायनाय जागोन होननानै आं सानाखैमोन ना। साननांगौमोन नोङो मोनथिबाय? नोङो आंनि गोसोजों गेलेनानै नोङो सान्थि मोना मोनथिबाय? नाङा आंनो सान्थि थान्थि जियानो जाया मानो आंनि आइनिख्रुइ रावबो गिदिर नङा नोंबो नङा। नोङो जेमान आंखौ साव होबाबो आं जेबो मोना। होबाय था बेसेबां साव होयो होबाय था थेवब्लाबो आं नोंखौ हाबा खालामनो हानाय नंला। आंनो आइखौ नांगौ। नोंखौ जुदि आं हाबा खालामना लाङोबा आइया न'खौ गारना थांखागोन बेनिखायनो आं नोंखौ हाबा खालामनो हानाय नंला लुदुमि। आरो खोनासं आं सासे सिख्लाजों रायज्लायो मोजांबो मोनो आं बिखौ। आंनि आइनि लोगोनि फिसाजो। दिनैनिफ्राय नोङो आंखौ फन खालामनो नांला मेसेजबो खालामनो नांला रायज्लायनोबो नांला मोनथिबाय? आंखौ नों नुबाबो माथो होनाङा। बे बाथ्राखौ खोनासंनो थाखायसो आं थांना दङमोन नामा? आं मालाबाबो सानाखैमोन नोंनि आंखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै। नोङो आंखौ मानो मोजां मोननायमोन बेफोरबायदि होनबा? नोङो जुदि आंनिख्रुइ नोंसो आइखौ गिदिर साननाय मोनबा मानो आंखौ मोजां मोननायमोन? आंनि गोसोखौ सिफायनो थाखायसो नोङो एसेबां बोसोर मोजां मोनबाय दङमोन। सरि लुदुमि आंखौ निमाहा हो। आं नोंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन नाथाय उफाय गैया। आंनि गोसोखौ दुखु होनानै आंनि गोसोखौ सिफायनानै सरि बुंबानो जागोन नामा? एसेबां बोसोरनि मोजां मोनलायनाय आरो अनलायनायखौ नोङो बे फंसे सोदोब सरिखौ बुंनानैनो फोजोबनो सानदों नामा? एसेबां बोसोरनि मोजां मोनलायनाय फिथाइखौ आं सरि नोंखौ हाबा खालामला होननायखौसो मोनबाय नामा? बेनोमोन नामा जोंनि मोजां मोननाया? नों जा सानो सानबाय था जिखिजाया जोंफोरनि गेजेराव दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला। जोंफोर सानैनि मोजां मोनलायनाया ओरैनोबाबो इयुन गैखायामोन मानोना जोंफोर सानैनि मोजां मोनलायनायखौ नोंसानि न'निफोराबो एक्सेप्ट खालामा जोंनि न'निफोराबो एक्सेप्ट खालामखायामोन। बेनिखायनो जोंफोर सानैया गोजान गोजान जानानै आनज्रायना थानायानो जोंफोर सानैनि जिउनि थाखाय मोजां जागोन। स' जोंफोरनि सानैनि गेजेराव दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला बाय गुड बाय। बेफोरबायदि जानो हाया नों आंखौ गारना थांनो हाया। फाग्रेब आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा फाग्रेब। मा? फाग्रेबा ब्रेकआप होबाय लुदुमिखौ? औले आब' लुदुमि आब'आ जाब्बायसो गाबखादों आं नुनानैनो बोरैबा मोनसोदोंसो। आयु एसेबां गोबाव मोजां मोनलायनानै मानो ब्रेकआप होनांगौ जाखो देनाय? होमबा बिनि गोसोखौ सिफायनो थाखायसो एसेबां बोसोर मोजां मोनबाय दंमोन बियो? औलै फाग्रेब आदायाबो मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय लुदुमि आब'खौ? आयु लुदुमिया गाबसोदों आरोना? आब' गाबसोदों थर'ना खानानै। दा मा जागोन देनाय? बेनोथ' माबानोलै आब' फाग्रेब आदाया जुदि लुदुमि आब'खौ हाबा खालामोबा फाग्रेब आदानि बिमाया न' गारना थांगोननो। ओमफ्राय दा बेनिखायनो लुदुमि आब'खौ गारनानै गुबुन सिख्ला मोजां मोनबायनो बिमानिनो लोगोनि फिसाजोनो। बिदिसो होनबा? औलै बोरैबा मोनसोदों आं जा रोखोम गाबखादों लुदुमि आब'आ।
बिबारि भागिन फैबाय नोङो दे फैदों मोजाङानो जाबाय दे एसेबां गोबाव थानाय एसेबां गोबाव मा खालामबाय थानायमोन नोङो बिबारि भागिन सौआव आं नोंखौ दहायनिफ्राय नेगासिनो मोस्रोम भागिनखौ फन खालामगोन होननानै ओइ लोगोआ माबा माबि बायसोदोंमोन ना बेयावनो गोबाव जाबाय बाब्रे मा बायसोनायमोनलै दे भागिनखौ फन खालामदो दे लिंहरदो मोस्रोम भागिनखौ नायनो लुबैथारबाय हाथारला बे एथ' गथ'खौ एसेबां बोसोर जाबाय नुयिया र' आनै आं दख'नाखौ गारस्लायनि र' दसे उनाव खालामगोन दे भागिन थांदो दख'ना सोलायोना मा सोलायोना आथिं आखाइ सुयो थाबैनो थां रायज्लायनांगौ थाबनो गाबोननो लिंहरथार जागोन दे आनै ओमफ्राय आनै सादामिया नायखांबाय नोङो नायखांबाय दे दे होमबा आंबो दुगैनो थांनि र' गरम मोनसोदों थां दुगैना लाखा दुगैना लाखा माने आनै माने गरमथार नालाय दुगैना लाखा माने गुसु मोनगोन आनै नों दुगैथ'लालै बारा गरम मोनाखै माथो थां दुगैयोना ना जायोना मा जायो जाना लाखासो थैखासिगोन नोंसोरो बिबारि भागिना माबा दख'नाखौ गानस्लायखांबाय खोना रायज्लायनो थांसै दानियाबा गोदै बुंनानै लिंहरनांगोन मोस्रोमखौ फैथारनांगोन नोंसोर फैथारनांगोन नोंसोर ज' थैखानांगोन नङाबा आं मानसियानो नङा नै आनैया रायज्लायनो दे होनाय हेलौ मोस्रोम भागिन मा खौरां बा दिनैसो रायज्लायनो मोनबायहाय 10 बोसोर जाबाय नुयिया मा खौरां जावायसोनालाय माथो खौरां मोजाङै दंथ'यो दे आनै नोंसोरनियालाय न'आवलाय आमाइनियालाय मा खौरां दङ दे आरो बोराय देहा माथो बुंबावनो नोंस्रा आमाबो दङ बिदिनो बोराय देहा बबावथ' मोजां जाबावनोलै भागिन जिखि जाया बाद हो बेफोरखौ भागिन नोंखौ बेसेबां नायनो गोसो आरो आं दा भागिन नों जुदि आंखौ नायनो फैयाबा आंखौ जुदि नोङो नोंनि मोखांखौ दिन्थियाबा आं जोबोद दुखु मोनखागोन भागिन फै दे भागिन जावायसोखौबो लाना फै जावायसोखौबो नुगोन ना जावायसो दंना गैया जावायसोआलाय खाथियावनो होनाय नोंनिया जावायसोआ खाथियावनो दङ दे खोनागासिनो आयौ खोनानोबो माथो होआखै माथो जावायसो नोंसोर सानैबो जमा फै दे लागिबा नोङो थांफिननो हागोन दे नोङो दोनफै जेखि जाया मोस्रोमखौ नायनो लुबैहाय जावायसो इमान बोसोर जाखाबाय 10 बोसोरनिबो बारबाय दिनै दे जागोन दे आनै फैनो होमागोनबा मोस्रोम भागिनखौ जावायसो जागोन दे आं दोनना फैगोन दे दिनैनो दानो फै दिनै थांला खोना दे आनै गाबोन थांनोसै फुङावनो दिनैलाय मानोथ' हाला दे जागोन गाबोन फुङावनो फैबानो जागोन जेखि जाया नोङो फैयालासिनो थानाङा दै जावायसो मा सिरि दोनफैमारगोन ना नोङो जागोन दे आनै थांगोन गाबोन फुङावनो दोनहैगोन आं साबास जावायसो मा एसे मोजां जावायसो आंनिया नङा माने नोंनो सानना नायाखै मानो भागिन मोस्रोमोनखौ आं सिगां उन्दैयावनो लोगो मोननाय बेसेबा नायनो लुबैखायो मोनथिगौ ना भागिन गेजेर ससेयाव आरो बिसोरबो फैया जोंफोरबो थाङा बिदिनो थाङियावनो थांनाय जाथाराखैमोनहाय दिनै 10 बोसोरानो बारबाय बेनिखायनो नायनो लुबैयो माने थाङाबाबो गोसोखाङोथ' ना मोस्रोम भागिन मा भागिन नोङो जोंफोरखौ गोसोखाङा होमबा आयौ गोसोखांलाया थायो आरो आनै बेसेबा गोसोखांखाबाय थाखायो जोंफोरो मोनथिगौ आं भागिन दे होमबा जेखि जाया नोंसोर गाबोन फुङावनो फैमार दे दे जागोन दे आनै दे होमबा जाबायसो दोनथ'बाय टाटा बाय बाय गाबोन फुङावनो लोगो मोनसिगोन थेंक इउ दे सना नोंदि आंखौ थांनो होगोन नोंदि आंखौ दोनना फैगोन माखौबा थेंक इउ होनना बुंलायनांगौ जागोन दे थांनो हागोन नायनो लुबैयो आमाइ आनैमोनखौ बेसेबा बोसोर जाबायना नुयिया मोनथिगौ आं बेनिखायनोथ' दोनना फैनो नागिरदों आरो गाबोन आं खिन्थु हर थाया दे फैफिनगोन ओमफ्राय नोंबो बारा दिन थानाङा 2 बा 3 थाबानो जाबाय मानो होनबा नोङो दाखालिल'सो फैबाय न'निफ्राय जागोन थाब फैगोन आं 3 थागोन थेवबो जागोन दे 3नि बारा थानाङा दे सना आंबो गोसोखांबाय थायोना नंगौ नामा सना जागोन दे आरो ओंखामफोरा जायालासिनो थानाङा आरो टाइम बाय टाइम जाबानो जाबाय जागोन दे आं जायाबाबो बिबारि आब'मोना दङना बिसोर ब्रायबाबो आंखौ जासिनो फैयो मालाय अनसै नालाय आरो मालाय बिमायं जासिगोन बिसोर सानैया थ' आरो बे थौदैयानो माथो आंना गाज्रिसो जाबायलै खेब्रैबानो खिबाय आंबो आरो बेदरखौ बांद्राय जासोना लादोंना मोनैयाव मोननाय रखम अबाव खिनाय जाया जानो एसेबां बुरजा जाखाबाय
बिदिबालाय मा जानो आं सकावबो थांनो दङ दा दाय माखौ सिन्था खालामदों खिनायनि मुलि जाबानो हामगोन ना जिखि जाया आं दिनै जोबोद खुसि जोबोद खुसि माने खुसिखौनो लाख'नो हायाखै आङो आगोलो फाब बावनो गियोमोन नाथाय दानिया गिला मानो होनबा आजिखालि जेबो फाबानो नांलाबा गैयालै नंखाय गोजा गासिबो खोथायानो नंखाय गोजा बे दुनियाव जेबो फाबानो गैखाया फाबानो नांखाया रावनियावबो बथक मानसिफोरा मानसि बुथारै बुथारै ओंखाम जागासिनो फैसा लुथि लुथि ओंखाम जागासिनो जेबोआनो फाब नाङाखै बिसोरनियाव फाबानो गैखायाखै माबेबानि फाब सानबाय थाबा जेबो जायालै थेवब्लाबो आङो मालाबाबो मानसि बुथारनो सानाखैमोन इयुनावबो सानाखैमोन नाथाय दा आं बिसोरखौ बुथारनासो नागारगोन मानो होनबा आंनियाव ओरैबायदि गोसोआव दुखु दांना दंखायोना आंनो बिसोरो ओरैबायदि दुखु होदोंना मा बुंबावनो आंनि फिसाजोखौ आलासि जानो फैनायाव बिसोर सोबाना हरदों आरो आंनि 100 फैसाखौ लाखिना दोनदों बेफोरबायदि मानसिखौ आङो दुनियाव दोनालै दोना जिखि जाया आङो दा मोना मेथाइ लायनो थांसै मेथायावसो होनांगोन बिस मुलिखौ गल्ला लाबोगोन आं गल्ला गासैबो थसे आंनाव बिस मुलि लागायनो चान्स मोननाय नङा आं हानाय नङा बे गल्लायावनो लागायनांसिगोन आं बिस मुलिखौ ओमफ्राय गल्लाखौबो बेलासि होआलै ओंखाम जानायाव होगोन ओंखाम जानायाव माथो गल्ला जायो मानसिफोरा गल्ला होगोन आं जाबाबो जायाबाबो एकदम जबरदस्तिबाबो जानो होथारगोन आं इसेबाबो बेलासिबा एसे गिनाय मोनो बे हरावनो बिसोरखौ फिनिश खालामखानांगोन ओमफ्राय आंथ' हराव हाबो जानांगोन आङो मानसिफोराथ' आजिखालि थाब उन्दुखाया आङो 12थाफोरावसो फबनांगोन बिसोरखौ मोनसे हाखरावनो फबजोबगोन रखर बिस मुलिखौ लायखानोसै दा मोना